हे आबौ केरासिन दुंग्राखौ लाबोनो बावबाय माथो मोसौ लाबासो नोङो जेबो नङा दे केरासिन दुंग्रासो बेलाय मा सोर मिथिनो बेलाय सोरनि दुंग्रा थेवबो लाबोफानाय बेलाय हामगौमोन मानो बावनांगौ नोंलाय लायफिननाया हामगोन नामा होमबा आबौ लाफिनसै दे मोसौ दा लायफिन नामा सोरबा दंबो जानो हानाय ना सोरबा फैदोंबो जानो हानाय मिथिनानै न' सावदों होननानै न' खामदों होननानै गैया थांदो थाथो मा थंग्रा बेलाय जेबो नङा थाथो बेनिफ्राय आबौ जोंखौ रावबोथ' नुवाखैनो सोरबाफोर नुदोंसो नामा आबौ थै मा सोर नुनोखाय बेयावलाय फाग्ला हर गेजेराव आरो बेबायदि समाव सोरबा सिखारो नामा आरो खाथि खालाथाराव रावबो गैखाया बिसिना एसे गोजानावसो दंखायो गैया बे रावबो मिथिखाया सोरबा गोरोन्थियाव नुफ्लांगोन माबागोन होननानैसो आं नोंखौ दा थांनो होआखै हाजारबाबो एसे माबायाव थानाया मोजां ना नाङा दा थांनांला आरो जायखिजाया जोंफोरखौ रावबो नुखायाखै ओरैनोबाबो जोंफोरनि गावलिया गामिनि मानसिफोरा बेबायदि समाव दोखो उन्दैसो टाउननि बा गुबुन बाथ्रा सोरबा साख्रि मावनांगौ बुजिफैयो सोरबा नाइट डिउटि मावनांगौ बुजिफैयो नाथाय जोंफोरनि गामियावथ' रावबो नाइट डिउटि मावग्राबो गैखाया दा दोखो उन्दुदोंसो सोर मिथिखाय आंबो ओरैनो टेनसनसो लागारबाय थादों थौदो लेक्सारखौ उनाव मारि दा लामायावसो सोरबा नुलायलांगोन हासुनो खिनायफोरा थौ अके सुखि नों मिथिगौ नामा अख्रांजों हाबिलाजों अबाव थांदों मिथिगौ माने आंनि सिगाङावथ' सोरहाबा आलासि जानो थांगोन होननासो बुंदोंमोन मानो मानो नों मिथियाखै नामा अख्रांमोननि न'आ जि अर नांजोबदों बेनोथ'लै जोंफोरबो हमनो हायाखै अख्रां लोङानिया अख्रांनि न'आ जोंफोर जि सरकारनिफ्राय नांनानै न'खौ बानायना होदोंमोन बे न'आ खामग्लिजोब्बाय हांगार जाजोब्बाय मिथिबाय भगबान मारै बेबायदि जानो मोनखौ न'आलाय माबोरै खामलायजोबनांगौ माबायदि खामनो मोननाय न'आलाय बिसोरनि माथो न'आव रावबो गैया मानसिफोरालाय माबायदि खामखौ न'आ बेनोथ'लै बिराद माबोरैबा मोनबाय आं न'आनो खामग्लिजोबनानै दङ अर नांग्लिजोबदों हरसे माबोरै अर नांनाय माबोरै खामनाय जों हमनानैनो मोनासै मानसि गैया मुगायानो न'आलाय माबायदि खामनांगौ जाखो हारसिंलाय बेनोथ' जादों खोथाया न'आव रावबोआनो गैया न'आव माबायदि खामनो मोनखौ दा बेबायदिथ' खामनाङामोन नै सोरबा सावनासो होखौ ने सौखाफोराव मायबा जाननासो गालांदोंमोन अरफोरासो नांनाय ना मायो भगबान मा जाथो बेबायदि जाखोहाय आरो सोरथ' न'खौलाय खामहोनो बे न'खौलाय सोरबा सावना होदों बेखौनोथ' सानदों र' आं न'खौ सोरबा सावनासो होखौ ने मासो जाखौ सावना होनोबालाय बिसोरलाय सोरथ' सुथुर दङ न'खौ सावना होजानो आसरित दा बेबायदि जानांगौ होनबा दुखु मोनबाय आं खोनानानै न'आ खामग्लिजोबदों नामा खामग्लिदोंथ' र' नायना फैया माने खेबसे इस दा हाबिलामोननो फन खालायनोबो नाम्बारबो गैया आंनाव मबाइलानो गैखाया बिसिनिया माबोरै फन खालायनो दाबा अबाव आलासि जानो थांदों मालाबा फैयो फैनानै नुफैब्लादि बेसे दुखु मोनगोन बिसोरो आंनिबो सोरबाफोर सावनासो होदों नामा न'खौ बेखौथ' सानबाबो न'खौ सोर सावनो बिसोरलाय बे उन्दै गथ' अख्राङालाय सोर सुथुरथानो आरो हाबिला दाखालिसो फैनाय सोर सुथुरथानो बिया सोर सावना होनो दे आयु अन्थाव बाथावनो दा अबाव थागोन दे बिसोर फैनानै ओरैनोबो सानैबो बिमाफोर गैजा रोङि मानसिखा गावसोर थाब फैब्ला हामगौमोन अबाव थांदोंथाय नाम्बारफोरबो गैया दा मबाइलबो गैया खिथाहरनो सोमोनांथाव खोथालै सोमफ्ला रावबो मानसि गैयिनाव माबायदि अर नांनो मोनखौलै न'आ माबायदि खामखौ हाबिलामोननि न'आ बिरास नों जेबो मिथिया आङो थांनायाव दाख्लै ना मामोन मैया बै फुङाव थांनायाव आङो बे लामाथिं थांदोंमोन ना माबा अर थुङा थुखुनाय बायदि नुहुरबाय थादोंमोन आं न'निफ्राय मा बुंदोंलै जाख्ला नंगौना नङा थुङा खुनाय नुयोमोन नोङो औलै आंखौ फोथाय नुदोंमोनथ' आङो थुङा खुनाय नुदोंमोन नोंसोरो मा फोथायलै आंनो नुथारबाय खाथिं थांनायाव आं थांदोंमोन ना बिसिनि खाथिं इसिङाव थुङा खुनाय बायदि नुबाय थादोंमोन आंलाय माथो सोरबा दंसो ना मायो आंथ' जेनेबा बिसिनाव हाबाखैना गोजाननिफ्रायसो नुदोंमोन सोरबा आंथ' बिसोरखौ मिथियाना आलासि जानो थांदों होननानै नोंहालाय मानोथो थांनानै खेबसे नायथारदि मानो थुङा खुनाय आया आंलाय मा मिन्थिगौ बिसोरलाय अर नांदों ना मा नांदों आंलाय मा मिन्थिगौ बिसोर दङना गैया आंलाय ओंखामसो संदों सानदों थै खस्थ'नो बेसेराफ्रा दा फैनानै अबाव थाफैगोन दे बेसे खस्थ' खालामनानै बिसोरखौ सरकारनिफ्राय बिसोरनो न'खौ लाबोनानै होदोंमोन जोंफोरो सेंग्राफोरा औलै टेट
धै नों जुदि बे समावनो थांनानै खेबसे नायहैगौमोन अरा नांनायानो नङामोन नों नायहैथारनांगौमोन ना जाख्ला मानो नायहैदि नोङो दै मिथियालै आङो मानसि गैया होननानै आं मानसि दं सानदोंमोन एसे अरानो इसिबां नांगोन ना माइसे अर नाङा जेनेबा एसे अर माने मा आरो बे फाखा न'आव इसिबां बेबायदि अरा ब्लाव ब्लाव जोंगोन ना बे अरदाबनि अरा बेबो रावबो मानसि गैया मा थुङासोल' गदोंबा माबा जादोंमोन आंनिबा सोरबा सिखावफोरसो फैदोंमोन नामा थै नोंसोरबो जाख्ला बुंनाय बाथ्राफोरखौ फोथायालै गावबा गावनि गोरोन्थिनि थाखायनो जादों बिसोरो आलासि जानो थांनानै अरदाबाव बन सन होना गालांदोंमोन खोमा अरा नांनानै बेबायदिनो बा माबा माबि जानानै बियो न'आव नांलाजोबदों मिथिबाय बिसोरनि गावबा गावनि गोरोन्थिनि थाखायनो न'आ बेबायदि खामजोबबाय थां बिसोरनियाव रावबो सिखाव फैयाखै रावबो अर फोनांना होआखै बियो गावबा गाव नांदों गावबा गावनि गोरोन्थिनि थाखायनो औ बेबो मोनसे खोथा जाबाय दा सिखाव फैब्लाबो सिखावाबो मा खावनो फैनो बिसोरनाव जेबोआनो गैखाया आरो माथो फाखा न'आसो अर नांदों सिखाव फैब्लाथाय बे गलियाव थानाय बोरमायाथ' बेबायदिनो दोङो सिखाव फैब्लाथाय बे बोरमाखौलाय लाना थांगौमोन खोमा माथो सिखाव जानाय नंला सिखाव नंमारा खोमालै बोरमाया दं न' गलियाव हे बोरमा दङमोन माथो आं मैया नुस्लाबासैयानो खावना लाबबाबो जागौमोन औ कारेक्ट बोरमाखौ सिखावा लांखागौमोन बोरमा दङ आंबो नुदों गाज्रि जाबोलाथाय गाज्रियानो जाबाय थायो खोमालै दिनैनो थांनांगौ आंनावलाय माथो मेसेज जेबो फैयाखै नों थांगोन आरो दिनै औ दिनै थांनांगोन नङाबा जानाय नंला इमारजेन्सिनो गाबोननो लास्ट होननानै बुंदों दिनै थांथारनांगोन ए आं जेबोखौनो खबरखौनो मोनाखै बेबायदि माबा मोनसे जाबोला मेसेजफोर हरनांगौ ने मेसेजबो गैया माथो नाम्बारा ना माथाय नों माबोरै मिथिनाय आंबो बेबायदिनो लोगोनि थ्रुयैनो मिथिदों बयबो मिथिजोब्बाय र' बयबो थांनो ओंखारबायानो आंनि लोगोफोरा नों दा फैगोन ना फैया गुवाहाटियाव आरो ने औ नों माबोरै ओंखारबो 8टासोआवनो थांगोन जोंबो बिनिफ्राय होमबालाय थांनांगोन माथो दिनैनो थाङाबा जानाय नङा आरो ने गाबोननो लास्टबा गाबोन माबा जायो सिगनेसारखौ नांथारगौ होननानै बुंदोंना आरो गाबोनबा मा जायो बन्द' सन्द'सो जायोना मासो जायो बेबायदि रिक्स लानो हायाना स' दिनैनो थांगौमोन ओंखारदों जोंफोरो दे थांगोन दे आं होमबालाय दे आंखौ नेबानो जाबाय ओंखारलांगोन आं फन खालायगोन आं नोंखौ औ दे ओइ मा जालायखौब्रा दासो आंलाय माथो हाबिलाखौ दोननो थांनो होननानै सानदोंमोन दा हरखाबनो साख्रियावबो आंनि सिगनेसार नांगौ जाबायबा दालाय बेखौ थाङाबाबो जानाय नंला प्रब्लेमसो जागोन नामा उनाव दा थाङाबा आरो प्रब्लेम जागोन आबौ मोखां सुखाबायना नोङो साहा लोंफैदो साहा र' आबै मोनसे खोथासो जाबाय मा जालायखौ आबै आं दिनैनो दा 8टासोआव गुवाहाटियाव थांनांसिगोन बे साख्रिनिया माबा एसे खामानि दंनो दिनैसो आंलाय माथो आलासिफोरखौ दोनना फैयो नामा आंबोथ' बेखौनो सानदोंमोन आबै नाथाय दा थांनो हानाय नंला खोमा आङो थांथारनांगौ होनबा जाया दिनै थाङाबा दिनैनो थांनांगोन आबै दे होमबालाय नों थांथारदो नङाबा हाबिला आबैमोनखौ दिनै सानसेखौ थानो होबावथारदो गाबोन दोनना फैनो हागोन दा थागोन ना थायाबा बिसोरबा र' आं बुंना नायनि र' आंनो रायज्लायना फैनो हाबिलाजों आबैनो आं थांनो जासिगोनानो साथा लोंला आङो ओंखाम एसे दंबा दावदै दंबा एसे बेखौनो एवहैदो आं ओंखाम जाना थांसै हटेलावबो जानो हानाय नङा आङो एसे ओंखामखौनो जाना थांसै र' होमबालाय नों माखौ खिन्थानि आङो हाबिला मा खालायदों जिफोरखौ जाबायानो नामा नोङो थांनो रेडि जाबायानो औ एसे ओरैनो जाबदों र' जिफोरानो बुरजा जाबायानो आयाबो होबाय मादैयाबो होबाय नोंबो होबाय जिरायनाय हाबिला मोनसे खोथा जाबायना आंथ' नोंखौ दोनलांगोन होनना सानदोंमोन दिनै नाथाय आंना साख्रिनि खामानियाव गुवाहाटियाव थांनांगोन दिनै फन फैदों दे जेबो नङा दे साख्रिनि खामानिबालाय थांनानै फै आरो जोंलाय मा सानैसो थांगोन दे दोन थाङाबा नोंथ' गाज्रि मोना ने मानो मोनो नों इसेबां मोनसे इम्परटेन्ट गोनांथि खामानियाव थांनो नागिरदों मोना राजा दांदों थांगोन दे आरो हागौबा दिनै थाथारदो नाङा दे थाथ'ला ओजों बोरमाखौबो खानानै गारबोदोंमोन ना आदारफोराबो जोब्बाय खोमा माबोरैबा अन्थाव मोनना मोनजायाबा गाबबाय थागोन आरो राजायाथ' स्कुल दङआनो गाबोन थाब्ला आरो सुथि जालायगोन नाङा दे दिनैनो थांसै दे होमबालाय थालाबालाय औ दिनै थाबोला आरो गाबोन सानसे थालायगोन सुटि दिनै थांबासो आरो गाबोन स्कुलाव थांनो हागोन ना राजाया दे आंना ट्रेनिंआव थांनो सप्तासे दंबावो ना आं माबा खालायगोन दे ट्रेनिंआव थाङिनि सिगांनो सानसे थांगोन दे आं
थांब्लानो जाबाय आं नेनानै थागोन मोनसे आं माबा ओंखाम जानो होननाया नै जाबाय दावदै एवखांबाय जाफैदो ओंखाम जाबाय दिनैनो थांथारनांगौबालाय औ आयै दिनैनो थांथारनांगोन होमब्लालाय हाबिलामोनखौ दोनहैनो हानाय नंला औ नै आबा आखायाव फैसा दंबा 2000सो हरफा हाबिलानो ओजों खस्थ'बो सोलिनायावबो खस्थ' जायोनो दाबा फैसाबा दंना गैया आखाइफोरावबा हरफा औ आयै आं हरगोन होननानै सानखादोंमोन बेनिफ्राय नोंलाय दानो थांसै नामा नङाब्लालाय जमायैनो ओंखारलांनो हाखागौमोन माथो जाहैनाय नङा आयै आं नै थांसैयानो 8थायावनो ओंखारलांगोन लोगोफोरा हाबिलामोना आरो ओंखाम सोंखाम जानानै एंगार हरदो बिसोरखौ जाहैनाय नंला दे होमबालाय थांग्रोबानो जाबाय नों होमबालाय गथ'आ बेबायदिनो दिनै सानसे गाबोन सानसे जोंनिफ्राय गोजान जालांनो हमबायानो दा लासैनो ट्रेनिंआव थांनो जासिगोन ट्रेनिंनि उनाव साख्रि आरो साख्रिनि उनाव मा अबाव थायो अबाव मायो फिसालानि महरखौनो नायनो गोसो जाब्लाबो नुनो मोननाय नंला नै हाबिला आं थांसै नैबे फैसाखौ लाखि आरो मोजाङै था मानो नांबावगौ फैसाखौलाय इसेबां मा होबाय नांला थेट बेबायदि जायो नामा गावनि मानसिफोरनि फैसाखौ लाया आरो निजेनिखायसो होदों नो ला बेसे लाबावनो दे नोंनिया इसेबां फैसा खरसा थांबाय आं फैनानै नै सना ला मानो ला मोजाङै था दे सना आरो सहैब्लाथाय फन खालाय दे औ सना नोंबो मोजाङै थाबानो जाबाय मोजाङै था दे आरो मबाइला सिमा सोना लाखाबायना बेगाव बावनाङा नोङो बेफोरखौ सोनानै लाखा औ सोखाबाय आं मोजाङै थादो थांनानै सहैबानो फन खालाय दे औ जागोन दे नोंबो मोजाङै थां आरो सहैब्लानो फन खालाय दे आरो नोंथ' फैगोन सप्तायाव थांखासिगोनानो माबा सानथामसोनि उनाव थांनांगोन दे जोंहानाव थांगोन दे सना माइनाव